जाला माबो जाला फाग्लासो जासिगोन मानसिफोरानो जेरावबो इन्ट्रेस्ट गैया आदा सस्लाय खालामना आदा सस्लाय गारनो नागिरदों थै बिदिबालाय बोरै जानोब्रा आइखौनो नारें जुमब्रा हानो हैनोसैलै आं दालाय न'आवथ' दंना गैया जाखो आयै ओइ आयै बाहेरायाव ओंखारबोलाय माबालै गरमथार बाहेरायाव ओंखारबोलाय थाबनो मा जाखो फिसा गरमाव ओरैबा ओरै बेरायबाय थानाय मालायनि न' बोथोरफोरखौ सिनायाखै लोमजालु साजालु मालायफ्रा एफा जागासिनो मोनथिथारा नोङो एसेबो बेनथ'लै आयै लोगोफोरखौ एसे खबर लायदोंमोन आं सर्ट मुभि बनायगोन ना बनायला रावबो गोसोखौनो होलाया एफा सोंबाय आङो दे बनायनोसै बिदि आदा ससेयाव गारबा मा जानो होनना रावबो गोसोखौनो होलाया आं हारसिंनो बेसे गोसो होनदे आयै जायालै बेनोथ'हाय फिसा जोंनि जारलाया ओरैबो थाङा ओरैबो थाङासो जालायलांबाय मानो ससे आद्रा भिडिअ बानायखामसै ओरै थाङा ओरै सौहायासो जालायलांबाय ओरैनो बेखारनो औलै आयै बिदिनोसै माथो बुंबावनो आरो ओमफ्राय आयै बिराद गरम जादोंमोनलै बै जोंनि नारें जुमब्राखौ खानानै माबा काजि हादोब्रा बिराद जानो लुगैदों गरमथारबायलै थार सुथारनानै गोलोमजोब्बाय बिफाङावलाय थेर फिथाइ दङ खाना लायथां राजोबखाबाय इयो थाइनै खाना लाना फै आं गामला लायनि खाजि लगायनो थाखाय लायना फै थां फिसा थां दे जागोन दे आयै आङो माबाखौ नारेंखौ खाना लायनि नों माबाखौ लायना फैबानो जाबाय दे आंबो गामला लाना फैनोसै लाना फैदो दिनैबा मजा काजि हाना जाखागोनलै आं दिनै गरमखा आङो सेस खालामगोन आं ला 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 नारें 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 नै आयै लाबोबाय आङो लाबोबाय फिसा लाबोबायनो हादो लेमदो जानो लुगैथारबाय आङो देलै आयै माबारा माखै बालि जि हागासिनो नुवाखैबा मेगना नोंना थाब हाना बेफोर थाबा गोखा गोखा जायो दे हाबाय था नै फाग्ला गथ' एदावबाय थानाङा हाना होजानाय नङा आंदो देलै बिफाया बिदिनो सेंग्रा गोरलै बायदि एदावबाय थागोन फिसायाबो बिदिनो हाब बिमाखौ एदावाबा सोरखौ एदावनांगौ एदावनो जायगा मोनासै नोङो माबायो हाना होजानाय नङा आंदो ब्लडसो थांजागोन मेगनाव सेरनानै नै फाग्ला नोंखौ होथारसिगोनसो आङो बारा गोबाव गैथारला नोङो आंदो मा मानो थाबाया हागासिनो नुवाखै मेगना नारेंनि माबाखौ लाबाय मेगन साफा जायो नोंनो इसिला नोमफाया खोथानाय नोमफाया बेखौ फोबा मेगन साफा जानाय मानसिफोरा होनबाय थायो नै इसिला हालाबो जाहोलाबा हानानै जाहैदो नै एदावला दे एदावला हादोनो हादो एदावला आंनि बानखौ दल' जिरायनोसै हादो एदावला एबार एदावला आंबो हाया आङो एदावला दे आइ गोदै नोंनो ना जानानै आं गोरलैनि सबामानो दासिमबो खाराखै बोरायलायबाय बे एसे जानायाव दाय जाबि नोमोनब्रा माबा बाबायाव थांगोलै थाङाखै बे हासुदैफोरखौ लोंनो अबावबाफोर नों बादा होआब्रा होआबासो बादा होबा बुलायलायनायसो जायो नै जाबायमोन नारेंआ जाबाय जानिसै नारें जुमब्रा मा नोंलां जा जाग्रोदो दे मानो जायो जागालाव जायो एसेल' थाङो हनै